फिथाइयाथ' गुदिनिफ्रायनो लाथारदों माथो गुदिनिफ्राय लायो नै नायबानो जाबाय वाव नै हाखा बियो हा नांलायबाय आरोखि ओमफ्राय नों बे हानिफ्रायनो फुरा थाइनै थाइथाम गाहाम नांबाय माने हानिफ्रायनो सम माने आंबो नुफेराखैमोन दै बेबायदि थाइबें हानिफ्रायनो थाइदों आरो दा भेराइटिसआ बिराद मोजां आंबो बे भिडिअखौ बानायनायनि गेजेरजोंहाय माने दिनैहाय मोनसे गोदान नलेज मोनदों दै जितु भेराइटिस बिराद बरिया आरो एसे दिन्थिनो हागोन एसे ओरै बिफांखौ माबानो खावलायबाय आं मोजां दिन्थिनो बिथांमोननो एसे खोमसि जादोंथ' हानिफ्रायनो एखेबारे गुदिनिफ्राय नांखायो नै नायनो हागोन थाइनै बे थाइनै ओमफ्राय आरो बिबारानो हिसाब बिबार लाबोगोन बिबार बहुत लादों ने दासिमबो बिथांमोना माने दुरुंबो सोंबावाखै आरो दोनैसो गन मादों गन दोबाय दोनायनि गेजेराव थार सोबाय थारखौ मोजां गोराबोगोन बिनि सायाव जों दिरुं सोंनानै होगोन सालान नालाय बे इसिबां गोजौ मानफबा आसा बियो दा खै बिगा नोंथांमोना बेयाव मावदों बेखौ जोङो जे थाइबें आबाद बे थाइबें आबादाबो बिथांमोननिनो एसे थायहांबाय नै बिबारबो लाबाय फ्लावारिं थाइबाय दा बे थाइबें आबादनि बिसय बिथांनिफ्राय एसे जोङो मोनथिनानै लानि बेखौहाय बिथांमोना माला गायनाय आरो माबायदिहै बिथांमोना गायदों मा भेराइटिसखौ गायदों बेनिफ्राय आङो बेयाव मोनसे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो सानबाय जुदि नोंथांमोना बेबायदिनो सोरबा थाइबें आबाद गायनानै साक्सेसफुल जाफुंसार जानाय जुदि आबादारिफोर दंब्ला नोंथांमोना बे भिडिअनिखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम बेनिफ्राय माबा मोनसे जुदि गोनांथि बिसय दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन मानो होनब्ला गोबां आबादारिफ्रा आंनि चेनेलावहाय बिथांमोना बेबायदिनो फल'वार दा बिथांमोना नायो दा जेन बिथांमोनाबो एसे जोंनि बर' मानसिखाय बिथांमोनाबो जेन एसे जाफुंसार जानो हायो जेन रोंगौथि बिथांमोनाबो नोंथांमोननि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों जेन मोननो हायो आं बेखौनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो खावलायनाय जाबाय दा बे समाव नै गुबुन भिडिअआवबो नाय बिथाङानो दा गोबां माल्टि क्रप्स आबाद बिथांमोना मावदों बिनिफ्राय माने जिथुनाखि बे आबादफोरखौ नोंथांमोना मावदों जे 30-40 बिगा दा बे हाया नोंथांमोननि निजा बबेया हा ना गुबुननि हा बियो नङा बे हाया जाहैबाय जोंनि नङा सासे गुबुन मानसिनिसो अरुणाचलि बिसि बिथांनि दा बिथाङा भारतनो बिनि नङा थारास'निसो बे हाखौ जोंनि गोसोबादि हगारना होनानै जों साफा खालामनानै जों बेखौ गायनो हादों ओमफ्राय बिनि माबा मोनसे बिथांनो होनांगौ नामा जेबो होनाङा बेनो जेबो बेनिफिट जों बेनो होनो नाङा बिनिफ्राय बिथाङा जोंनो माखासे फैसासो होबावदों साफा खालामनायाव आरो गेजेराव गावनि हाया साफा जानो थाखाय गेजेराव पेप्सि बायदिना लाबोना होयो बिनिफ्राय हा गैयाब्ला माने थिखा लानानै गुबुनाव मावनो हागोन आरो ना हाया गोबां दङ मावनो गोसोआव फैबानो जाबाय जोंनि खाथियाव नै बेसेबां बुरजा हा दं दाबो नङा गोजाननि मानसिफोरखौ आं बुंबाय गोजाननियाबो हा गैया होननानै सिन्था खालामनाङा नोंसोरो खाथियाव नोंनाव जायगा दं बेयाव हानानै खेथिखौ मावनांगौ लोगो नांनानै मावदो आरो ना हारसिं हायाब्ला माने लोगो नांनानै मावनांगौ दा बेयाव जिथु थाइबें गायदों नोंथांमोना बियो मा जोलैनि फ्लावारिंबो जाबाय नै बिराद जाबाय आरो फिथाइबो गोरलै बुंनो थाङोब्ला खै फुट बियो 2 फुटसो होदो फिथाइया नायफैनो जाबाय 2 फुट डिसटेन्सआवनो ने ओमफ्राय बिफाङाबो 2 फुट 2.5 फुटल' मावदों माथो दासो बे सालानिखा बे लाकि सिट निलिमा होननाय निलिमा सालानि आरो बे मोजां ने निलिमाया मोजां जानानै दं बिनिफ्राय बिनि जिथुनाखि फिथाइनि जिथु मा होनदों महर नांसिगोन बियो माबायदि ग्रिनारि ना माबायदि बहुत गोथां गिदिर माबा एसेबां गिदिर जाया एसे गोलाव जायो आरो मार्केटाव डिमान्ड दंथ' मार्केटाव डिमान्ड दङ बे एसे साबसिन आरो बेखौ लकेल फ्राय बायदि नुफ्रांनो नागिरो साफा साइनिं जायो बे एकदम फिथाइयाथ' गुदिनिफ्रायनो लाथारदों माथो गुदिनिफ्राय लायो नै नायबानो जाबाय नै हाखा बियो हा नांलायबाय आरोखि दा थिगानो मावबा माने बेबायदिखौ मावनांगौ दै एसे माने मोजां भेराइटिसफोरखौ लानांगौ आरो बेनिफ्राय जिथु बे भेराइटिसखौ नोंथांमोना गायदों जिथु हाइब्रिद बेनिफ्राय गोबां जोंनि आबादारिफ्रा माने हाइब्रिदखौ गायालासिनो माने जिथु जोंहा मा होनो लकेल भेराइटिसखौ गायो दा बेयावहाय डिफारेन्सआ मा लकेल आरो बे हाइब्रिदजोंहाय लकेल आरो हाइब्रिदनि गेजेराव डिफारेन्सआ बेनो जाहैबाय प्रडाक्शननि सायाव जों आबाद हिसाबै जुदि जों कमार्शियेल आबाद मावोब्ला जोङो प्रडाक्शना जोंनो नांगौ जायो दा प्रडाक्शन हिसाबै जोंना हाइब्रिदा बांसिन जायो आरो जेब्लायबो गोसोआव ला खेथि मावनोब्ला चुज खालामनांगौ जोलैया जाय जोलैखौ बायो नांगौबा एसे फैसायानो थांथों अब्लाबो मा ब्रेन्डेड मोजां जोलैखौ बायनानै माव अब्ला थगर जाया माने अब्ला मिस जाया जों माने अबावबा एसे थैनाया जों गायसननो हायासै सोलाबासै जोङो जेरै फार्स्ट खनसे गायबाय बेनो थाबाय दा नैबेनिफ्राय नायनानै बे हानिफ्रायनो फुरा थाइनै थाइथाम गाहाम नांबाय हानिफ्रायनो सम माने आंबो नुफेराखैमोन दै बेबायदि थाइबें हानिफ्रायनो थाइदों आरो दा भेराइटिसआ बिराद मोजां आंबो बे भिडिअखौ बानायनायनि गेजेरजोंहाय माने दिनैहाय मोनसे
गोदान नलेज मोनदों दै जितु भेराइटिस बिराद बरिया आरो एसे दिन्थिनो हागोन एसे ओरै बिफांखौ माबानो खावलायबाय आं मोजां दिन्थिनो बिथांमोननो एसे खोमसि जादोंथ' हानिफ्रायनो एखेबारे गुदिनिफ्राय नांखायो नै नायनो हागोन थाइनै बे थाइनै ओमफ्राय आरो बिबारानि हिसाब बिबार लाबावो बिबार बहुत लादों ने दासिमबो बिथांमोना माने दुरुंबो सोंबावाखै आरो दोनैसो गन मादों गन दोबाय दोनायनि गेजेराव थार सोबाय थारखौ मोजां गोराबोगोन बिनि सायाव जों दिरुं सोंनानै होगोन सालान नालाय बे इसिबां गोजौ मानफबा आसा बियो दा खै बिगा नोंथांमोना बेयाव मावदों बेखौ जोङो हास्लाबासै मावनो बे 1 बिगानि एसे खम जागोन आरो बेयो बिगासेनि एसे खम जागोन ने एसे खम जागोन अके बे गोलावा गिदिर जाबाय बेयो वाव बेथ' देरबायानो माथो बे देरबायानो औ दा बिनि हारभेस्टिंआ ओरैनो बेसेबांसो दिननि गेजेराव जायो बियो थाब जाथारो बेबो 40-45 जायो दासिमाव खैदिन जाखो बेखौ गायनायालाय दासिमाव बियो 20 दिन जासिगोन खोमा बे 20 दिन 20 days-आवनो पुरा फ्रुइटिं जाबाय आरो औ बिनिफ्राय बिनि जितु सप्तायाव जोङो गिर्जायाव लांजोबगोन अके आबादखौथ' बयबो मावनाया खिन्थु दानि गोदान टेकनिकजों गोबाङानो मावा ओमफ्राय गोबां मानसिफोरनि माइन्डआव मोनसे कनसेप्ट थायो जे माने माखासे केमिकेलफोरजों मावबा बेबायदि जायो नाथाय केमिकेलखौ माखासे नियम निथि बायदि होयोब्ला माने बेवहाय इसेबां माने प्रब्लेम जाया बायदि आं सानदों आरो ने दा हार्मफुल नङा दा नोंथाङा बिनि हासार जिथुनाखि होनाय ओमफ्राय हालेवनायखौ एसे बुंथिनो हागोन नामा बोरैहाय स्टार्टिंनिफ्राय नोंथाङा बेखौहाय स्टार्टिंनिफ्राय जोङो बेखौ हालेवनाया एसे मोजां हालेवनाय जायो आं दहायनो होनखादोंमोन जुदि दंफाङा बेखौ पिकआप लानोब्ला सोब खेथियावनो नोंनि हालेवनाया एसे मोजां जानो नांगौ दा बेखायनो जोङो केमिकेलखौबो जोङो होआ नङा जों केमिकेल होदों होमब्लाबो जोङो माने हायावनो हालेवनायावसो जों होयो बिदियाव डाइरेक्ट जों होआ बेखौ हायाव हालेवनायाव सारजोबनानैसो माने जोङो मोजां एसे मालसिन बनानै गोबाव 10-15 दिनसो दोनबावो बिनि उनावसो जों गायनाय जायो औ 10-15 दिननि उनाव पुरा डिकम्पस्ट जाहोयो आरोखि ना डिकम्पस्ट जों जाहोयो औ बेनिफ्राय नार्सारि खालामग्रोनांगौ जायो नामा थाइबेंखौ जों बेखौ नार्सारि जों थाइबें खालामदों औ थाब जायो थाब देरो औ ओमफ्राय थाइबें गायोबा एसे औवा नांगौ जायो ने औवायाबो एसे नांगौ जायो नै माने जोङो फिथाइया हायाव दोनोबा मा जायो फिथाइया फारसेथिं गुफुर जायो अबेथिं जिगाब होयोब्ला बा बेलेग बुस्थु फारसेथिं गिसाय नालाय जों बेखौ जास्ट खानोबो एसे मोजांसिन जायो हिसाबै जों दा गन दोदों बेखौ गुना सोंगोन बे गुना एसे गोरा जागोन बेखौ थां बोनानै साइड खालामगोन आं खोन्थानो हागोन माबायदि खालामदों बेनिफ्राय गेजेराव दिरुंजों सोंनाय जागोन ओमफ्राय बेनिफ्राय बे सिदा जागोन अब्ला खानोबो साइज जायो ओरैनो मुलिफोर आच्छा बे थाइबेंखौ बिनिफ्राय माबायाव मावनो हायो नामा माबायावबो ग्राउन्डआवबो जेनेबा जानला होआलासिनो हायावबो खिन्थु होनखाबाय दा फिथाइया फारसेथिं साइड मोनसे गुफुर जायो औ माने एसे माने कालार डिसकालार जानायनि थाखाय मार्केटाव एसे प्रब्लेम जायो आरोखि कम्पिटिसन खालामनायलाय औ नंगौ औ दा बिनिफ्राय जितु बेयावहाय गायखांनायनि उनाव रिं हासारफोर होनांगौ नामा जोङो रिं हासार जों दा जेबो होथ'नाय जाया जोङो दहाय होनायखौ जोङो जानला जायोब्लासो दा बेयाव होयोबा बे बायहोगोन बायनो थाखाय रिक्स जागोन दा बेखायनो जानला खालामग्रोगोन सोंनायनि उनाव जेब्ला बेखौ थिखांनायनि उनाव जोङो सारना होनाय जागोन आच्छा अर्गानिक मेनुवर हिसाबै माबा मोनसे मेनुवर नोंथांमोना होदों नामा अर्गानिक मेनुवर हिसाबै जों जेबो होनाय जायाखै ब्रयलार खि एसे होनाय जादों ब्रयलार खिया बिराद मोजां नामा मैगंनि थाखाय बुंनो थाङोब्ला बे पिकआप लाहैयो दंफां थाब पिकआपनि थाखाय दा जोंनि ओनसोलाव बेसेबांसो ब्रयलार खिनि दामा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबाङाव लादों जोङो ब्रयलार खि दामाथ' जोंनि खाथियाव मोननोनो गैया जों एखे दुरफाङाव जों लायदों माने बेगाव बेसेबां लादों बेगाव बे गावनो माबाना हरखायो 10 थाखायै गावनो थिखोयो ओमफ्राय गावनो बस्थायाव सोनानै होखायो गारि भारा खिन्थु नोंथांमोना जोबोद खमाव मोनदों आं 80 थाखा बेगाव आं बायदों बिथांमोना गावसोरनो माने गारनानै होफैदों आरोखि बिराद दाम नोंनि साप्लाइनि सायाव नोंनि कानेक्सननि सायाव जायो बेनोथ' जाहैबाय औ दाथ' जोबोद मोजां बिनिफ्राय बेयावहाय खरसा जितु खरसाया मेइनटेनेन्स बा जोलै हालेवनायनिफ्राय खोथा दङ बेयाव खरसाया बेसेबांसो थांखो बेयाव 18-20 हाजारसो थाङो 18-20 हाजारसो थांबाय ने ओमफ्राय हालेवनाया बेसेबां चार्जसो हालेवदों बेखौबो जों बाव एसे खम हालेवनाय जादों बे खासि हिसाबै जों थाइबेंसो होननानै माने बेखौ इमिडियेट एक्सन लानाय जादों आरो ना बे 6 बार जादों बेना एसे माबा खम जादों बेनिया ओमफ्राय मालसिंखौ खोबोआथ' मोजां जाहैबाय हाग्रानि थाखाय हाग्रा दांनो थाखाय हाग्रा मोनबाय थाया नालाय जोंनि बिथिं हाग्रा मोननाय जाया जोङो दा दासिमाव नोंथांमोना बेयावहाय जितु खरस खालामबाय दा बेयावहाय इन रिटार्न्स हिसाबै मोनसेथ' थांखि थागोन टारगेट थागोन बेसेबांसो रिटार्न्स फैगोन बायदि जोंनो इसेबां आसा खालामाखै जों बाव 50-60 हाजारसो होमबाबो जोंनि थाखाय सापर्ट खालामगोन आरो थेंक इउ